नोंनो आं जेसेबां अननाय होदो आंनिफ्रायसो गोजानाव थांसिनदोंसो नों। नोंनो आं जेसेबां अननाय होदो आंनिफ्रायसो गोजानाव थांसिनदोंसो नों। थां नों आंनिख्रुइ साबसिन जेरावबो नागिरना मोननाय नङा। उनाव फैफिननानै गोरोन्थि जाबाय बुंनानै निमाहा बिनो नाङाल'सो नों। उनाव फैफिननानै गोरोन्थि जाबाय बुंनानै निमाहा बिनो नाङाल'सो नों। गुबुन मोनसे शायरिखौ खोनासंलायदो लोगोफोर। हाजारसे हाजारनै हाजारथाम मा फाग्लि बेखौनो हगारनानै होगोन। हाजारसे हाजारनै हाजारथाम मा फाग्लि बेखौनो हगारना होगोन। राङा लोगोफोरनि मुङावसो बायगोन। नोंखौथ' आं बै खनायावसो दोनहरगोन। नोंखौथ' आं बै खनायावसो दोनहरगोन।